बर' रायजो राजाफोर इमारजेन्सि मोनसे खामानि फैदों एनडिएफबि फोरनि थाखाय गोसो गुदुंफ्रा थारैनो इमारजेन्सिनि थाखाय नैबे भिडिअखौ शेयार खालामनांगोन जायफ्रा गोसो गुदुं बिसोरसो दै बे जाहैबाय गामोनसिमावनो नांगौ बेखौहाय सोरबा नुसुनाबो जानो हागौ नोंनि न' खाथियाव साखाथियाव थानायबो जानो हागौ आरो सोरबा आंनियाव नायाब्ला नोंनि पेजआव नोंनि स्टेटासफ्राव नुनो हागौ बेखायनो स्टेटासफ्राव नैबे लिंकखौ शेयार खालामनानै लानो हागोन बे जाहैबाय फोसावनाय जायफोर एनडिएफबि फोरनि मुङावहाय सुमन लेटार फैगासिनो बा वारेन्ट फैयो इशुसफोर बेफोर बैफोरो हालाय हाफाय जागासिनो दं खायफा निउसखौ नुफ्राङा अब्ला नों नुदोंबा स्टेटासआव होनानै दोन आरो नङाबा खिथा बिसोरो थाबैनो बै लेटारखौ जगाजग खालामनानै कन्टेक्ट खालामनानै नैबे नाम्बार आं होनानै होगासिनो दं बावहर लोगोसे जायफोरा माने भेरिफिकेसन जायाखै बिथांमोना लिस्टखौबो हरनो हागोन आरो जायफोरा रुंसारि जादोंमोन सरि मुंख्लं जादोंमोन बैसोरहाबो पस्टमर्टम रिपर्टफोर दङब्ला बेखौबो थाबैनो नैबे नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो थाखाय जगाजग गामोनसिम डेट दङ इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनिफ्रायनो माखासे सोद्रोमाफोरा नैबेखौ खावलायनायलाय आं इमारजेन्सि नैबे भिडिअखौ लाबोनाय जाबाय बेखायनो मोनसे गुरैयै खावलायनाय भिडिअखौ हाथाराब्लाबो गुबुन दिनाव नोंथाङा रागा जोंनाय मानाय दंब्लाबो स्टेटासआव शेयार खालामनानै दोननो हागोन सोरबाफोर नुसनोबा नोंनि सार्कोलाव थानायफ्राबो सोरबा खाथि साखाथि बाखाथि दङब्ला दिन्थि बा बुंनानै हो आं नाम्बारखौ होनानै होखाबाय जगाजग खालाम आरो बे नाम्बाराव बिसोर गावसोरनि प्रब्लेमनि थाखाय हरनो हागोन आरोना दा जों मोनसे गोजान जायगायाव थांनो नागिरदों ओंखारदों उफाय गैया लाइफ नालाय साख्रि बाख्रि गैयैनि लाइफ खारनाङो दा मोनसे जायगायाव थांनो नागिरदों माब्रै मा हालोदाव आरो मानो थांनाय जागोन बेखौ आपडेटआव लाबोनो नाजागोन थाबैनो दा नैबे खामानिखौ नोंथांमोनाबो एसे अनोब्ला शेयार खालामनानै होनो हागोन बैफोर मानसिफोरनि थाखाय इभेन फेसबुकफ्रावबो लाभ इउ अल